Saya tambahnya थांखाय notification-a YouTube-आव थांबायलै comment नुसाय जादोंना जायाखै बयबा थुब्र'बाय बायदि मोनबाय आं हाय नुसाय हेलो एवरीवन फैदों दसे लाइभ फैनायबाय आरोना बेसेबांबा गोबावनि उनाव इउटुबाव दिनैहाय माने फैबायबो थानाय जाया ओरैनो जास्ट आरो 9 जन फैजेनबाय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एसे शुटिंआव दंलै दाबो जोबाखै नै ओरैहाय फुरा जागासिनो दङ नै ओरैहाय नै मावगासिनो दङ नै फुरा शुटिं जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2 मुभि ओरैबायदि मोजां जानो थांगासिनो दङ ओरै दं नै आदा ने ओरैहाय नै मोजां दा खबर सबर औ मोजां दा आदा मोनाबो नै आदायाबो रल लादों औ MLA नि फाव लादों आं लाथाखायनो दिनै दा एसे लागोन थारमाने दाथ' मोनाबायानो दा नाइट शट दङ नाइट शटआव लागोन आरो दिनै जागायगोन माने नायबानो नुखासिगोन फिल्मावहाय औ दा बयबो रेडि जादो मानो होनना बुङोब्ला जों बयबो गावजों गाव नायलायाब्ला बोरै जानो ओंखायनो बर' फिल्म इन्डास्ट्रिफ्राबो थांनानै थानांगौ दा बयबो नायनांगौ आरो ओमफ्राय एसे ओरैनो जास्ट दसे लाइभ होनायबाय आं भिडिअ'थ' जेबो लाथ'नाय जाखायाखै ओमफ्राय ओरैनो आरोना ओमफ्राय सुजित ब्लग हाय आदा बबेयाव दं शुटिं जागासिनो दङ जास्ट जांख्रिथायनि थैसोम पार्ट 2 मुभिया ओमफ्राय आं लकेसनखौ खिन्थाबाय थाला ब्रादारमोन गाज्रिदामोन जास्ट शुटिंआ सोलिगासिनो दं आरो थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना बयबो रेडि जाबानो जाबाय आरो फुरा हेभिखा ओरैबायदि खाटारनाक जाखागोन बर' हारिजों रिलेटेड थानाय आरो सोमोन्दो थानाय ओमफ्राय लाइटफ्रा मोजां नङा आरो जास्ट थाबाय आं दसे लाइट दाबो दंबावो शुटिं बेनि जोबखांनानै थांबावनांगौ बिदि आरो देलाय कमेन्ट खालामलाय एसे लोगोफोर बबेनिफ्राय नायदों नायग्राफ्रा दङ नै दाबो अयथासार मानसिफ्रा गोगोम दंमोन थांजोब्बाय कमेन्ट हो दसे लोगोफोर Incoming call from Prishma Narsari identified by Truecaller. कमेन्ट हरदो एसे कमेन्ट हरबासो रिप्लाइ खालामनोसै आंबो ओरै शुटिं जागासिनो जन फैबाय बिराद गोबावजों फैनाय जायोना लाइभआ ओंखायनो बारा माबा जास्लाबा आरोना मानसिया खम जायो
मिलन बसुमतारी हाय आदा मिलन बसुमतारी मा जायगायाव फै आरो मा जायगा फै आरो भाय जायगाया बेयावनो चिरां लकेसन ओमफ्राय मा होनदों राकेब बसुमतारी हाय एसके आदा नोंनि भिडिअखौ नायबाय आं आदा थेंक इउ स' माच मेरा बसुमतारी जोबाखै आदा दाबो जोबाखै माने शुटिं दंबावो दसेनि उनाव जोबसिगोन माखासे एसे दंबावो आरोना बेनिफ्राय बेलेग जायगायाव थांसिगोन फन ब्रह्म दरमायाव फैयाखै ना आसुनियाव दतमायाव दा थांनाय जायाखैलै ब्रादार दङ बेयावनो न'आवनो ओरैनो थांनाय जाखायाखै प्रग्रामा गाबोन जोबगोन नामा दतमाने ने खोनासं जानो आंबो खबर लानायानो जायाखै बुधबार ए बिदिब्लालाय एसे गोबाव थायो ने दा सानथाम ने मेरा बसुमतारी बेयाव जोबबा दस्रायाव जाबावगोन नामा बेनिफ्राय थांगोन एकदम साहा बेनिफ्राय थांनानै गैयालाबो 9:30 10थासो जागोन खोमा दा खयथा जाखो र' आं नायनो बिदिनो जाहैगोन 9:30 बा 10था बिदि जाहैगोन दंबावो एसे थाब नाइट शुट दङ मोनानि खस्थ' दङ बिरादनो मावग्राफ्राबो रेस्टआनो मोनखाया साननि ओंखामानो 4था 3थाखौलाय गारलाङो समावहाय फुङाव जाखानानै ओंखारो थांबानो जोंनाव थांबानो ना माथो डाइरेक्ट थांसै दालाय मा मोनहैबावनांगौ जाखो बेदरबो गैया माबो गैया सिनायनि दखानाव मा न'आव जोंनाव जेबो गैयाला माजोंबा जाहैनाय नोङो दखानाव मा ओंखारदों ओंखाराखै नायना राकेब मुसाहारि 500बाबो नायगोन आं आदा फिल्मखौ औरा डेन्जार बरियालै फिल्मा थांनाय 1निफ्राय 2आव डेन्जारसिन जागोन माने बेलेग साइसै बानायखादों आरोना माने जोंथ' फिल्म रिलिजनि सिगां जोंथ' हगारलाबायनो उसुबिदा ना जोंथ' काहिनिफोरखौ खिथानोबो हाया गावनायफ्रानो आलदाखा दाने गावनायफ्रानो आलदाखा मा गावलायनाय गैया दा आं गावलायनायखौसो होसोदोंलै मोजां गाज्रि आंलाय दासो साननैल' भिडिअ लायनो नागिरदोंलै लोगोफोर भिडिअ गावलायनाय महाय बेयाव सतिस्था मैथो दालाय माबा हैगोन हेलो एवरीवन वेलकम बैक टू द माय यूट्यूब चैनल दिन लगायनांगौ दाने आदा पिपल
Ada people. Ờ. One nào đó. Ờ, cứ nào hương cũng. Đâu. Hư ra hư. Live sini này. Ờ. Sila berdiri dia. Mudahnya mau masih. Mưa nãy nó. Mudahnya mau sih. Aye. Kalau gede mentama thalah nego gestimu kau. Siklabra. Hei, dalai mam bono ko bra. Nah, bu ya video bu ya nih. Ali. Alu bathon जों मोनजालांगोन जाहैला हा ओंखाम जोङाव जाहैलाबो बेसेबांबा गोबाव दिरि जालांखानाय समावनो ना दावदैजों जाहैनाय जायोलै जायजोंबो एदलालाय आं फन खालामहरग्रोना एसे ना खावदोलै मासे सुरस्तन एलाय अनजालिमोन दंखायो साखियाव नों गसंनाङाय बिनिफ्राय ओरैसो दावखोगोन थांबाय नायनो थिनदो बिसोरो गैला जेबो गैला मा मोनजाबावनाय रा मा आलु गोजासो दं नोंनाव हगोदो फैसाखौ नोंनावनो हगोदो बन्द' होजोबखाबाय दे दखानाबो मैथो मोनसेयालाय नोंबो हाबगो मोनदों नामा आदा फिल्माव जों हाबथ'वा फंबाय खारन जोङो इउटुबारफोरना जोङो आपडेटल' होबाय थागोन आरोना साइडआवहाय माने जों हाबथ'वा आरो नायनि र' जाबाय बे माइजोंसो थुनानै आंनि फन नाम्बारखौ होना लादो नायबाय था लोगोफोर एसे लाइक हरना हो एसे दैमालु मुसाहारि सासे लाखि बावदो एक्ट्रिसखौ उदाय आदा थोद सामारा हामालै मोदान जोबखाबाय माथो लायना आयु लायनो हायालै फ्लाव फ्लाव जोदान मोदाना अयथासार सोर साखावला बायखोरा गारिफ्राखौला बाल माथाफ्रानो नुबाय दा नै माबायदि थायो नै फुरा बुंजोबनानै थायो नै नायलाय नै माबायदि माल माथाफ्रानो ओरैबायदि बुंनानै थाजोबो नै फिटिं खालामनायावनो बिराद टाइम लायो सेटिं खालामनाय मानायाव बिराद टाइम लायो आरोना आप कहाँ पर बेंजामिन ब्लॉक मैं चिरांग से हूँ भैया चिरांग से नायखांबाय आब'मोना थिङा मा औ
दैथुन मुसाहारि लकेसनखौ आं खोन्थाथ'ले ब्रादार चिराङाव जिखुनु जा चिराङावनो जादों नहीं महीन कानपुर शूटिंग पूरा रहा है अच्छा सिरांग डिस्ट्रिक्ट अभी शूटिंग हो रहा है ओइ लोगोफोर आं दोनथ'नोसै दे एसे बेस्थ' जाबायलै बयनिसिमबो गुड नाइट अल दे